হুসাইনি 14 তারিখ দিল্লি অভিযানকারী তৃষ্ণাবাদী দলের দলে ভাই ভাইটি হুসাইনি 14 তারিখ দিল্লি অভিযানকারী তৃষ্ণাবাদী দলের দলে ভাই ভাইটি হুসাইনি 14 তারিখ দিল্লি অভিযানকারী তৃষ্ণাবাদী দলের দলে ভাই ভাইটি তিনি অম্পি টিপ্রামথা ব্লক কমিটিनि লুয়া জিমুंबाय তুইদু হাতিও সংসার জাগাই দङ কতল লুকুকুथुमुं पान्दा टिप्रामथानि ग्रेटार टिप्रालेण्ड सानै তিনি जों हिमबतक हिमलायखा गोबां मा साइ साइ लुकुरक चिनि अंकलग हिमानि नरक नुखुना बुबाग्रानि खरां खानावै दाक्ति दाक्ति चिनि ताबो फाइनाय 14 तारिखआव जों 1200 जना दिल्लीआव थांलाय दं ग्रेटार टिप्रालेण्ड साननानि बागै ओ खरांनो ताइबो चुबानानि बागै बुबाग्रानि खरां बायतेबो खरां सुरनानि बागै गोबां मानो चिनि तिनि CPIM BJP IPF ति याकारै चिनि तिनिनि लुकुकुथुम पान्दाव टिप्रामथाव गदाल फाइबाय आउनि बागै तिनिनि चिमि हायनो हाय लाइबुमा सैजागनाय दुइदु हातिनि चिमि ग्रेटार टिप्रालेण्ड माननानि तिनिनि चिमि ताइबो कदखाय जों याप्रि सेनानि खरांति सानानि ग्रेटार टिप्रालेण्ड नानानि आबोनि बागै काताल तिनि याप्रि आं फिरनाय जत आम चाहेनो तिनिनि चिमि कातालखे ताइबो फानकु कतर सभा ताइबो फानखे खरांति सालायनायनि बागै सभा संसालायनायनि फाइजों ताबो थांलाय दङ हामबाय तिनि आरो फाइ मानजाक फायनाय जतनो जों तिनि आरो गोबां मा जागानि सिनि लिडार फाइसक बायजाक तेलेमुरा डिस्ट्रिक्ट कमिटि कृष्णपुर ब्लक कमिटि ननो खबै सेन्ट्रेल नि बादं रो फाइसक बायजाक चिनि हजानि सामाव थांनाय चिनि कमल जमातिया सं चिनि बरम गोनांजक आति जमातिया सं जों तिनि अफायकेनो BJP IPF ति ताइ निनि CPM नि याकार फाइनाय गोबां मानसिनि टिप्रा सारकनो बुबाग्रानि मथा टिप्रा मथाव लामजा संनाय थांबाय हायके सर तेकिसा कक्तमानि बिसिंति खानामानि ताबो दिल्ली मुभमेन्ट बा दिल्ली अबि फाइनल या बरक जोंनो प्रपोजल रिफाइका जों बहायनो नरक बाय जॉइंट मुभमेन्ट खायै मुभमेन्ट थांनानै मुचुनै चिनि कतगुला चिनि रुल्स एन्ड रेगुलेशन दङ बुबाग्रा बरकनो ककसारखा जुदिओ थांनानै हिगे चिनि कयेकटा चिनि क्लियरिफिकेशन नाङा आ क्लियरिफिकेशन जुदि IPF तिरो क्लियर खायरि खाके बरक चिनि लगे थाङि माने चिनि लगे मुभमेन्ट खाय माने फियाबा जों तावफानो बरकनि जों जे सानमानि क्लियरिफिकेशन आबो तावफानो मानियाखौ चिनि सेन्ट्रेल कमिटि आउन बागि जों नासिङि दं हायके सर तिनि ओ जागाव तैदु हाति फालनगो तिनि बुसुक जनानो तै बुसुक गेदारिं खाय तिनि ओ जागाव लुकु गोबां जॉइंट खायबेने गोबां मा जुदा मथानि याकारि CPM विशेष खाय BJP IPF ति CPM नि याकारि हामबाय सर रंजित कुमार देवपर्मा तेलेमुरा